नै धनुसिकाया बारियाव खामानि मावफैदों जोंना नायलाय एखा दुस्थ'नो ओमफ्राय बिफाया गोजा थासुमलि जावदों थासुमलिखौनो माखासे सोरबा खावना लांजोब्बाय आरो लांनो सानबाबो जोंहा ओमफ्राय समानो जाया नालाय ओमफ्राय मानसि गैया नालाय बिदिनो जाय जानो गोसो बे लांफिननो हायो ओमफ्राय दा बेखौनो जावगासिनो नै जा गोलावखा बिनिफ्राय इसिम नायलाय मैला बाजोब्बाय बिखुङाव बे गोलावखा माबाखौनो मोनबावा दाबो जोबनायखौनो दे नों जावबाय था दा खोन्थागोन सोरबा थाब फिसा खिना गालांबावदों जियावनो खिनो जायगा गैथारला आरो जेनेबा बानलु होना गालांनांगौलै खिस्लामा आलुआव जानाय जायगा गैया बिस्रा खिनो सोरबा बे थांलाय फैलाय लामायाव खिना गालाङो बै जरावबो बे लामा गाखोग्रा खाथियावनो खिना दोनबाय थायो सोरबा बेखौ दानस्रांना होबाय खिनोथ' खिनो एसेसो जायगा माबा लानानै खिनांगौ बेयाव खियो सोरबा एखेबारे नै जा थांलाय फैलाय बेयाव लबार हानो फैयो बारियाव फैयो हिंसायानो लाजाखाया खिबाय थाथों खालामबाय थाथों सानबेसे खिनो सानबेसे मावखुमाबाय थानो ना मा होनो माराम दानस'दो सिखाजों थासुमलियाबो फांनै ल'खासोमोन बेहाय ओमफ्राय बिफां गिदिर गिदिरखौ लाना थांजोब्बाय मालाय न'आव गायहैगोन र' होननायावनो गैया जोंहा ओमफ्राय दा मालायफोर लांखोन दा आग्लायनायखौसो मोनबाय आरो जोंहा बेखौनो एसे गायस्राबना दोनहैलाबायनोसै र' देनां मोनजानायनि न'आव थाबासो गोसो बायदि मोनजायो नालाय मालायनाव थाबा बायनासो जानांगौ फैसा गैयाबो जायो सम मोनसे ओइ दलथा जि खामानि मावथिहाय गसंसै वाव देलाय वाव धनुसिका नै AK-47 हेलो Hola, Carlos. ओइ हा नांगोन बेनाव नै धनुसिकानिफ्राय साना लावसिन बोरैबा साना मोदानदोंहाय नै सान मोदानदों मोजां ओइ मामा जेजों नोङो दे सानलाय दे सुदो दे 3.5 फुटसो 4 फुटानो जागोन माबा आयौ थैबाय आं थैबाय आदै गावथारबाय नै धनुसिकाया आंखौ आदै बाबाखौलाय बाबाखौ ओइ नै बाबाया बाबा होनलाय फैदन लिंहरलाय बाबाखौ आबैयालाय बोरै आबैया बोलो यौ हाबाब फिफानो मना हैदों इसोरजों मामा बै मासेलाबो मामा जिरनायालाबो इखौ लां इखौ मासेखौ इखौ इथां न' होन लोगोफोर आं दा बारियाव दंफैयो खख्लिंबो गायदों नालाय राबार फुलि गायनायाव गेजेर खख्लिं गायदोंमोन ओमफ्राय दा आङो राबार प्रसेसिं खालामखांनानै राबारखौ कालेक्सन खालामखांनानै प्रसेसिं खालामबाय आरोना माने मेसिनाव लांबाय आथा कालेक्सन खालामखांनानै दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट होनो नागिरदों आरो दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट जायफोर सनि केमेरा DSLR केमेरा बायनो गोसो दं नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव सनि आल्फा A7 Mark II आरोना केमेरानि दामखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आंनियाव सोंहराबाबो जागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों नैबे स्क्रिनाव होनायानो कन्टेक्ट नाम्बारा जायफोर बायनो गोसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बायनो हागोन भिडिअनि थाखाय मोजां सनि केमेराया सनि A7 Mark II आरोना मडेलनि नामा नैबे स्क्रिनाव होनायानो केमेराया नायनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरनानै लादो जायफोर बायनो गोसो नोंथांमोना बायनो हागोन आरोना